আচ্ছা দাদা এই গাঁৱৰ নামটো কি? 2 নং হাজাৰ কে লুটো বেৰকেটত কিয় কাৰণে বিজেপি দলৰ যোগদান হ'লে আপোনালোকৰ? আমাৰ কি সুবিধা পাব লাগে যাতে এই সুবিধা যাতে পায় এইটো কাৰণে যোগদান কৰিলো বিজেপিত। दिनै যোগदान हाबाफारिखौ लानाय जादों दहाय बै मैनाथुलि गामि राजबंशीफोरनि गामियाव जोङो टटेल যোগदान हाबाफारि लानाय जादों। बाहाय बिथांमोनहा जोंखौ लिंहरदों आरो भारतीय जनता पार्टीयाव टटेल 62 न'खर फेमिलिसा जोंनि भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनैहाय जयनिं जाफैबाय। आरो बिथांमोना सिगां गुबुन गुबुन राजनीति दलाव दंमोन, जेरै बिपिएफआव दंमोन आरो माखासे इउपिपिएलआव दंमोन। आरो दा बिथांमोना बेखौ नागारनानै जोंजों फैबाय, जोंजोंनो एखेलगे फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन होननानै ज' जानानै बिथांमोना दिनै जइन जाबाय आरोखि। आरो दा जोङो लाबावदों मोनसे नैबे हाजारखिया, नैबे हाजारखिया आदिबासिफोरनि गामियाव बाहाय टटेल 32 न'खर जोंजोंहाय पार्टीखौ मोजां मोननानै आरोखि। दा बिथांमोनहा जगदाना जाहैबाय बेनो फैबाय थानाय समावहाय दतमा समस्तियावहाय जाहाथे बिजेपिनि केन्डिडेट होनानै देरहानांगौ आरो डेभेलपमेन्टेल खामानि जाहाथे मोजां रोखोम मावनो हानांगौ बे आसाखौ लानानै बिथांमोना जइन जाफैदों आरो गोजोन आरो खौसेथिखौ बिथांमोना अराय समावबो हास्थायबाय थादों आरोखि। नेक्स्टआवहाय जोङो आरो जयनिं हाबाफारि लायबावगोन बे हाजारखियावनो नैबे 1 नाम्बार बै 2 नाम्बाराव जों लायबावगोन। बिथांमोनहाबो जोंखौ लेंहरगासिनो दङ, दा ओंखायनो जों बाहाय लायबावनाय जागोन आरो जयनिं हाबाफारि। बाहाय टटेल 32 न'खर जागोनखौ जोंनो खिन्थाहरदों। दा जों बे फेमिलिफोरखौ जोंनि दलाव बजबनानै लानो थाखाय जों साखाफारा जानानै दं आरो। ओरैनोथ' बिजेपि हिसाबै समस्तियाव बहुद मोजां आरो बारायगासिनो दङ, सिगांनिफ्राय माने बहुद साबसिन आरो दा। ओंखायनो जोङो आसा लानो हायो एबार माने मोजाङै मोजां जों बारग'लांनो हागोन। जाना के मत करो में जाना पढ़ते से चेते बा येते साबिस्तर रोड में तेहिं नोडे नुकु मनोरंजन बरमय हेज कान तेहिं आले से खoj माने नोडे अडी सपोर्ट मेना लेया आर जाते नुई जितो से ले कुरुमुटो का आले।